फिसा नों बहा दं नोंखौ नोंनि बिमाया गोरबोआव 9 दान लानानै जोनोम होनाय बिमाया गाबै गाबै नेगासिनो दं। नों फिसा नबजित बसुमतारी नों जेरावखि थाया मानो गासैबो दुखु दाहाखौ बावगारनानैब्लाबो फैफिनदो फिसा। बाक्सा जिल्लानि 1 नं सैबारि गामिनि बिरेन बसुमतारीनि फिसाज्ला नबजित बसुमतारीया थांनाय एप्रिल दाननिफ्रायनो गोमानानै दं। गावनि असे फिसाया गोमानायाव बिमा बिफानि मेगनाव मोदै खुगायाव खुदै लानानै दुखुजों बुंफबनानै नेनानै दं गावनि फिसा नबजित बसुमतारीखौ। दुखुथिया बिफा बिरेन बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला न'निफ्राय बागानपारा जौगाखां खोन्दो मावख'आव गावनि डिउटिनि थाखाय AS 28A6542 नं गारिनि बाइकजों ओंखारलांदोंमोन। नाथाय बै साननिफ्रायनो दिनैसिमबो न' फारसे फैफिनाखिसै। बिमा बिफा सानैबो गाबै गाबै दुखुजों जानाय लोंनाय जेबो थिरांथा गैयि जानानै दं। गले गले खावलायहरदों गावनि फिसा नबजितखौ न' फारसे फैफिननो थाखाय। लोगोसे सोरबाफोर बिथांनि फिसा नबजितखौ नुयोब्ला 6032751183 आरो 9401714004 जानबुं अनजिमायाव फोरमायहरनो खावलायहरदों। आंनि फिसालानि मुङा नबजित बसुमतारी। आंनि मुङा आं बिफा आरो खाथियावनो दोङो बिमाबो जिरायफाना दङ। थांनाय आंनि गामिनि मुङा 1 नं सैबारि। थांनाय 28 एप्रिल 2022 खालारखालि आंनि फिसाला गिदिर नबजित बसुमतारीया अफिसाव थांनो होननानै थांदोंमोन। इदिनखालिनिफ्रायनो फैफिनाखै। ओंखायनो नों बाबा नबजित बसुमतारी नों जेरावखि थाया नों न'आव फैफिन। जों नोंखौ नोंनि बिमाया 9 मास गोरबोआव लानानै खांदो बादो। नों एसे दुखु होलांबाय जारला होलांबाय। दिनै नोंनि नोमाया प्रेसाराव गोलैना दङ। नोंनि दुखुआवनो प्रेसारा बारा जाना दङ। बाबा नों जेरावखि थाया मानो नों न'आव थाब फैफिन। नोंनि साननायफोरा माबाफोर दुखुफोर दङबाबो नों दुखुफोरखौ ज्राब दोननानै नों न'आव फैफिनदो बाबा। मानोना नोंखौ जोङो फैगोन होननानै नेनानै दोनबाय थायो। नोङो थाब फैफिन। आरो आंनि फिसाला नबजित बसुमतारीखौ सोरबा रायजोफोरा सुबुंफोरा नुयोब्ला जोंनो थाबैनो खिन्थाहर। जोंनि मबाइल थंखौबो जों होनाय जागोन। बे मबाइलाव जोंनि थंखौ मोनगोन आरो गासिबो बाथ्राफोरखौ बे मबाइलनि जोहै आंनि फिसालानि सावगारिबो जों होनाय जागोन। बे सावगारिजों गोरोबोब्ला नोंथांमोना बे मबाइलनि जुगै जोंनो फोरमायहरनो हागोन। बेनिखायनो आंनि फिसाला गेदेर नबजित बसुमतारीखौ जेरावखि थाया मानो बेयाव नोंथांमोना नुयोब्ला जोंनो थाबैनो फोरमायहरनो थाखाय जों नोंथांमोनखौ गुरैयै खावलायनाय थाबाय। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPC, FAC, डिफेन्स, रेलवे, स्टेट, स्टेट, इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव
सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360